सिङाव हाबफैथारबाय माने मानो हाबफैदों नायदो एसे हिन्दी चेनेलनि माबा इउटुबारा माबा सिङिसो मागुर लोगोफोर माब्रै दं नोंसोरो आंबो मोजाङैनो दं गोदान भिडिअ गासैबो बरायनाय थाबाय आं मोनसे जायगायाव थांगासिनो दं माब्रै जागोन भिडिअखौ नायलायबाय था ना मा होनो लोगोफोर हेलौ लोगोफोर जों सानैजों थांगासिनो दङ माने बे मोनसे जायगायाव नायलांबाय थाबा माबोरै जागोन ना मा होनो हिन्दी चेनेल मोजां जागोन ना नायलांबाय थादो नै जों मोनसे माबायाव थांगासिनो दङ लोगोफोर सफैबाय नै दायो जोङो बेयावनो मा जागोन बेयाव नायलांबाय थादो लोगोफोर नाले गासा सफैमारबाय दा मा जागोन नायलांबाय था बेयाव मा जागोन नायलांनानै स्किप दा खालामदो भिडिअखौ माबोरै जालांगोन नायबाय था ना मा होनो लोगोफोर दा सिङाव हाबफैथारबाय बिरादनो सिङाव हाबफैथारबाय माने मानो हाबफैदों नायदो एसे सिङाव हाबफै मा नुफैखो फुजा होगासिनो दं बेयाव देखायलांबाय थागोन लासैनो लोगोफोर मा फुजा होगासिनो दं आं बाबापुरिनाव फुजानि बिखय उदिस्सखौ सोंसै मा होनो मा फुजा होलांखो आरोना दिनै बेखौ सोंसै आं दिनै 1 नं फुख्रिपाराया आंखौ पुरुहित हमनायलाय आं दिनै फुजाखौ होदों बनबासि फार्स्ट माथाम मोदाय बनबासियाव बिसोरनो देरसिन गोदो आबै आबौआ जेरखम होलांदों एरखम होदों बनबासि माथाम बेनिफ्राय फैबाय बिखौ होखांनानै लावखार मोदाय लावखालिखौबो जों होखांबाय खालियाबो बिराद गिदिर मोदाय जोंना आबै आबौआ जेरखम होदों एरखम होबाय खालिखौबो जों दिनै बेनिफ्राय बिखौ फोजोबनानै आरो बाबा गणेश दं बाबा गणेशखौबो जों दिनै होबाय जेठ मासनि पहेला सुनिबार दिना बे बाबा गणेशनोबो जों मेरला बुस्थु बावनानै होबाय दंफां फिथाइ दिङा फुजा बे चौधुरी फुजा होनो बेखौ मेन माजिनि नामा गारजा गारनायाव मोदायनि देरसिननि नामा चौधुरी बेखौ होनो गारजा फुजा होनो दिङा फुजा होनो दसेनि उनाव दिङा फुजाखौ होसिगोन दिङा फुजाखौ जों बिराद मोजाङै मोजां होयो मानो होनोब्ला जोंनि खिनाय हासुनाय बेमार आजार बियो लांफायो जाबाय पुरि बाबानि थाखाय गोजोननाय थाबाय आंनिफ्राय रोजा दे दायो देखायखाबाय नै बे गणेश मन्दिर ओमफ्राय लोगोसे नै बेयो कालि मन्दिर आरोना ओमफ्राय बेयो नै माबा मोनसे होनोमोन जायखिजाया मा कालिनिनि मन्दिर जाहैयो आरो बेबो देखायखाजोब्बाय होनब्लाना लोगोफोर मा बादायनांखो नायनानै मन्दिरखौ आरो लोगोसे नै बेयाव एसे मोदाय रायसननायनि प्रसाद होनाय बियो जोंहा नै माबाया हिन्दी चेनेलनि माबा इउटुबारा माबा गल'ल' सोनानै दं माखो बा सिन्था खालामो मागुर मास सिङिसो मागुर नङा सिङि माससो दिङा गारनाय ना मा गारनाय बोरै आंबो मिथिया माने दिनैसो फोजावहैनांगौ दिङा फोजावहैनांगौ माने अबेयाव दै गेजेराव ओमफ्राय साबेसे खालायबानगोन सानै खालाय साब्रै मोनसे दिङाखौ सानै खालायबानो गासै साब्रै दै सेराव दोननानै फैनाय ना ओरैनो आरो फुजा होबावनांगौ फुजा बै जा गैला नै इयाव फुजा होगोन ओमफ्राय बेखौ लांनोसै दैयाव फुजा हरनोसै दैयाव फुजा हरनोसैनो माने दा इयाव फुजा होखांनानै दैयाव फुजा हरसैगोन आरोना दिङा खारनायनि थाखाय मिथिबायना लोगोफोर एसे क्लिप देखायबावगोन आङो माबादै लाङा नायलांबाय थादो बेमार आजार सोनानै गालांनाङा मोजाङै मोजां बेमार आजारखौ लांथारनो नांगोन नेवसिनानै हरगोन जों आरो नोंनो दिनै बुरिनाय मासे हाथारनानै होनाय जासिगोन
दैयाव माने दुब्लिगारि गेजेराव दोनबोसिगोन आरो बोखांनानै बे दैबाना जाब्लाथाय दैथ' दाखार देरदोंमोन नालाय बिनोमोन दै देरनाया ओमफ्राय दा दै देरब्ला बे बासायलांसिगोन लासैनो डाइरेक्ट मा होनो बे दै बाज्र'नाय जायगायाव बासायलांखासिगोन दिनैनि भिडिअखौ नायनानै माबोरै नांखो लोगोफोर निस्सय कमेन्ट हर लोगोफोर भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय बयनिसिमबो गोजोननाय थाबाय आरो दिनैसो आंनि चेनेलाव सोरबाफोर हाबसनबायदोंब्ला लोगोफोरा साबस्क्राइब खालामनानै ला जाहाथे माने गोदान भिडिअ नागारब्ला मटिभेसन थांनाय बादे आरो भिडिअखौ माबोरै नांखो कमेन्टआव खोन्थाहरदो दिनैनि भिडिअआ एसेनोसै बाय बाय